Ngay लोगोफोर फिथा सावबाय आङो मर्निंनि सावगासिनो दङ नायदो आंनि फिथा सावनायखौ मा डिजाइननि फिथा सावो आङो आलासि फैदों आरोना आंनि लोगो पम्पि गगामुगनिफ्राय मैयायो ओमफ्राय दा फिथा सावगासिनो दं आङो नैखिसो साहा फुदुंदों नै नैखौ सावखांबाय आङो नायदो माबायदि जादों आंनि फिथा सावनाया माबायदि जाखो थाइसेयालाय माबायदि जाखोसै सासेया टेक्लाया होख्लायगासिनो दं नै जानाया बिमानिया सावना होदोथ' टाकुमा टाकुमा होथारदों माने नायदो आंनि फिथा सावनायखौ लोगोफोर सावगासिनो दङ होथारदों नै Hai, फिथा सावना जायाखै ra chưa? मा माइरं इयो Mai bra. सिथोबलायदो हाथायाव आव बेंगि मोखाङावसो मान सावगोन होननायसो जाबाय सोलालायनाय थावानो बारा गैलानो लासनि लोगोफोर सिथाबबाय आरो ना इयो दा माने इयो गाजोबगोन आरो ना मोनबाथाय सिथाबनाया गाजोबफिनगोन इयो दा बे लास लोगोफोर नै पम्पि मोनफैदो ओमफ्राय नै फुजा ना मा होनोमोनलाय नोंनि नामखौलाय फुजाथि ना बोरैबा होनथारोमोन नोंनि नामखौ ओरैनो जोंहा गालि होनो आरोना फुजाथिबो गालिबो नामानो बे फेमास आ बेना सना फेमास सनाबोथ' आरो इना फेसबुकाव ना मायाव सना ओमफ्राय मैया सफैदो इसोरा मोनायावसो सफैदो अखा सिग्लाबजोबना फैदो बेसोराफोरा सानैबो स्कुटिजों ओमफ्राय आङो साहा माबासो लोंबाय लाल साहासो गेस्टिक दंनो गाइखेरबो लोङानो मालाय ओमफ्राय बेखौनो लोंबाय आरो ना तुखु मा जादों मैसाहारा हा खिथानोबो रोङा फिथा सोर सावनाय हा नोङो आङो आंलाय नोङो होननायखाय आङो होननाय खोनादों नै आंनि कापआ बोसोरथाम जाबाय बे कापआ बोसोरथाम जाबाय पासिघातनिफ्राय लाबोदोंमोन आं बोसोरथाम ना बोसोरब्रै जाखोथाय पात्ता गैलाय लांला बिराद गोबाव जाबाय गोरलैबाबो बाया खैबार बारग'योना बाजै बियो पाक्कायाव खैबार बारग'यो बुख्रुबनो होननानै पाक्कायाव गोलैबाय थायो